हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअहाय आरोबाव बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर आं दिनैहाय मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि माखासे डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय 2025 मायथाइयाव जेनाखि फैनो गोनां मोनसे मुभि दिलीप सर्गीयारी बिथांनि स्ट'री आरो डाइरेक्शन होनायजों जोनोम मोननाय नाजानायाव आरो खौसे फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डारावहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय गोरबोनि अर दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे गोरबोनि अर आबुं बर' सावथुना ट्रेजेडी एन्ड एक्शनजोंनो आबुं महर मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआवहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दिलीप, गुलाफी, इन्द्रजित, कृष्ण, बिदांश्री, दैदेन, मिजिं, अलंबार आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों आसा खालामना थाबाय बे गोरबोनि अर आबुं बर' सावथुनखौ बिथांमोननि नाजानायाव जों थाबैनो नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ खनसे लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे लोगोफोर गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर।